लोगोफोर आंनि अमाया नै लेंग्रा लेंग्रि जाजोब्बाय दाथानाव लांनाङा एसे अमाया लोमजादों नै आथिङानो समावनो हाया पेरालाइस बायदि जाजोब्बाय नै लोगोफोर आंनि अमा लोमजादों डाक्टारनाव लांगासिनो बामनानै आं अमा डाक्टारनो देखायनोसै नायदो लोगोफोर दा मा ट्रिटमेन्ट होयो अमानोहाय खुगा सिलायलायखाबायनो लोमजानाय आथिं आखायानो थाबायनोनो हाया बेस्रा अन्थाव बाथाव बिराद खुसि जासिगोनहाय भेटेनारि डक्टर फैबाय होननानैहाय ने जि साइज माथो अमाबो जोबथा मोजां थाबाय दा सप्ताथामल' जादों दाबो गाइखेर जायाखै बुखादोंलै आयै बिजि थुबाय आं नै गाबबावाखसै लोमजाखादोंबो ने फिथं मोदोमाबो गाबबावा साखैदां साहा होनानै लोमजानायबो ना नोङो साया अन्थाव बाथाव दा मोजांखांबाव माथो सप्ताथामल' जादों साइज खादा माथो दे बरियालै अमाया गान्दा फिसाबायथ' औ बिदि जानो फरायदो अनाखाना दिनैसो जानो हायाखै दुदों बैथिं जादों ना होदो बिजिया गिदिर ना बिजिया फिसाया मोनफैथ'वाखैनो माबा गैया फाइभ एम एल गैया फिसा मोनदों गोलैयो